Israel matro 1 কোটি 1 crore only population नाथाय दिनै पृथ्वीखौ दिनै पृथ्वीयाव बिदिनो राज खालामदों जोंबो दिनै आसामखौ राज खालामनोबा जोंनि गोमालांनाय रायजोखौ हादोरखौ उद्धार खालामनोब्ला जों मास्टार जानांगोन जों शिक्षायाव गोग्लैनांगोन ड्राग्स सोबबाय थाब्ला जौ लोंनानै गारि लाबोबाय थाब्ला उन्दै बैसोआव हाबा लानानै नोरजिया जाना थाब्ला बे जातिया अरायसम थाखाय हाजार बोसोरनि थाखाय हारसाफोरनि बान्दा जाना थानांगोन गाग्लोब जागोन नासय जागोन सोबख' जागोन नासय जानाय सोबख' जानाय गादब जानायनिफ्राय मुक्ति मोननायनि मोनसेल' राहा दङ शिक्षानि बादै जेबो उपाय गैया बेनिखायनो दिनै बैसागो बोथोराव आं बेखौनो बुंनो सानदों बे ओनसोला आंनि आंगो जायगा बे जायगायाव आं आलासि नङा बे जायगानि हाद्रिजों बालाजों गेलेनानै बे जायगानि आबहावाजों आं देरनाय मानसि बिनि दैमा दैसा दंफां लाइफां हाजो हालानि बे सोमखोर समायना बे जायगायाव आं देरनाय जानो हागौ आं राजखान्थियारि माबा मोनसे कारनाव आं गोजानाव थादों किन्तु आंनि गोसो गोरबोआ आंनि अननाय मोजां मोननाय गासिबो बे जायगायाव दङ कारन बे जायगानिफ्रायनो आं सानसे बे रिभलिउसन लाइफआव जांखिथाय जिउआव आं आगान होनानै बिनिफ्रायनो ओंखारलांदोंमोन बेनिखायनो आंनि गोसोआ बेयाव मोनसे बोगथाबमा गोहो दङ बेनिखायनो गिदिं आं बे जायगायाव फैबाय थायो आरो बे जायगानिफ्राय सोलोंथाइनि बिथिङाव जौगानाय राजखान्थि रांखान्थि समाजखान्थि सोलोंथाइ गासैबो बिथिङाव जौगानायखौ आं लुबैयो आं गोसो गोरबोजों आं हास्थायो बेनिखायनो आंनि रिक्वेस्ट आंनि अनुरोध नोंथांमोना सांग्रां जादों ड्राग्सनि एगेन्स्टआव उन्दै बैसोआव हाबा लानायनि एगेन्स्टआव समाजा जेरावबो ख्रिस्टानफोरा गिर्जायाव देवबाराव पालगा एसेबाबो बे ड्राग्सनि बेरेखायै उन्दै बैसोआव हाबा लानायनि बेरेखायै एसेबाबो प्रिचिं होनांगोन बुंनांगोन बाथौआरिफ्रा बाथौ मन्दिराव थानसालियाव जेब्लानाखि आरज खालामो बे आरज खालामनाय समाव पुरहिता समाज दानायनि सोमोन्दै जोंनि राव हारिमुनि सोमोन्दै जोंनि बे ड्राग्स होनाय महामारी मोनसे समाजनि व्याधि बिनि सोमोन्दै एसेबाबो प्रिचिं होनांगोन बुंनांगोन समाजाव रायलायनाय समाजनि गावबुरा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिथांमोनाबो समाजनि मिटिं जायोब्ला समाजाव गामियाव मिटिं लिंथुमनानै बिनि सोमोन्दै रायज्लायनांगोन एक्सन लानांगोन जाय गामिनि सेंग्राया सिगारेट सोबो बिरि सोबो बिरि सोबनाय सिगारेट सोबनायनि आरम्भ जायो बिरि सोबनाय सिगारेट सोबनायनिफ्रायनो ड्राग्स एडिक्टेड जायो बेनिखायनो गामिनि रायजो राजाफ्राबो बिनि एगेन्स्टआव एक्सन लानांगोन नङाबा जों हानाय नङा जातिखौनो फोजोबनो हायो ध्वंस खालामनो हायो बेनिखायनो माहारिया जातिया थांना थानोब्ला बे ड्राग्स होनाय मोनसे दुश्मन जोंनि सुथुर जोंनि न'खरनि सुथुर बे सुथुरखौ जों फेजेननांगोन होमबासो जों समाज दानो हागोन माहारि दानो हागोन होमबासो जों मोनसे हादोर लानानै गावनि न'खर हादोर लानानै गावनि राव हारिमु थुनलाइखौ लानानै माहारि बायदियै बिखा फोजाबनानै जों पृथ्वीयाव थांना थानो हागोन गतिके आं बारा गोलाव बुंला बेखिनिखौ बुंनानै जिरायथ'बाय गोजोन्थों